मा थांखिजों दिनै सराइबिलावहाय दावबायनाय जादों सार? दिनै जोंनि गासैबो बड'लेण्ड ओनसोलनि थाखायनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा, स्पेसियेलि सराइबिल बियाबनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारा जोंनि सराइबिल समस्तिनि मन्दिर गिर्जाफोरनि थाखाय आलारि सोरां बिथांखिनि जोहै 2 लाख रां बिथाङा दैथायहरदों। गतिके दिनै सराइबिल बियाबनि भटार जानानै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बियाबनि सिङाव दिनै 20सो बेबायदि मन्दिर गिर्जाफोरनो जोङो 2 लाख रां आलारि सोरां बिथांखिनि आन्दाराव होनो हादों। बोसोरफ्रोमबो आलारि सोरां बिथांखिनि आन्दाराव 2 लाख रां जे जोंनि धोरोमसालिफोर दङ, जोंनि थानसालिफोर दङ, जेराव जोङो इसोरखौ हास्थायनो थाङो, इसोरनाव जोङो बोर बिनो थाङो, जोंनि गोसोनि हास्थायनाय, जोंनि गोसोनि लुबैनाय, जोंनि जिउनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय जों इसोरनाव आर'ज गाबनो थाङो। बे धोरोमसालि अदेबानि थानसालिफ्रा जुदि मोजां अबस्थायाव थायाब्ला, बेफोरखौ जोङो साबना हामना खालामनानै दैखांनो हायाब्ला, अब्ला जोंनि गोसोआव जिनिद नांनाय बायदि जागोन आरो जों इसोरखौ गाबज्रिनो थांनायाव जिनिद नांनाय गोसोखौ लानानै गाबज्रियोबा जोङो गावखौनो आद्रा मोनबाय थागोन। बेखायनो जोङो प्रमद बर' सारा जे दिनै जोबोद मोजां मोनसे बिथांखि, आलारि सोरां बिथांखिखौ बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय लानानै दिनै मोनफ्रोमबो मन्दिर, मोनफ्रोमबो गिर्जा, मोनफ्रोमबो मस्जिदाव 2 लाख रांखौ बिथाङा अनसुंथाइ महरै हरदों। बेनि थाखाय जों प्रमद बर' सारखौ गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय जासिदों। दिनै नोंथांमोना नुदों जोंनि सराइबिल बियाबनि रायजो राजाफ्रा जोबोद रंजाखांदों। जोंनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय जोबोद धन्यबाद होदों आरो बिथाङा अराय सम बेबायदिनो जोंनि बड'लेण्डखौ दैदेनलांबाय थानो हाथों। फैगौ समफोरावबो बिथाङा जोंनि बड'लेण्डनि चिफ जानानै जोंनि ओनसोलनि जौगानाय, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि सान्थि, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि रायजो जानाया अरायबो आलो गोजोन जाथों, रुजु रुमु जाथों, बेखौ जाहाथे बिथाङा नायलांनो हायो आरो जोंनि इयुन जोलैनि सोलोंथाइ, साख्रि बाख्रि, सावस्रि गासिबो बिथिङाव जाहाथे बिथाङा बिहोमा होलांनो हायो, बेखौनो जोङो दिनै आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो रायजो राजा बयबो बिथांनो बे आशिर्बादखौ दैथायहरदों।